खुलुमबाय, आङो बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां मोजां भिडिअआ थाबनो सहैनो हायो। दिनैनि निउसआ एसे लेट जानाय जाहैबाय, मानो होनबा मोनायाव लाइन गैयामोन। निउस बानायनायाव एसे लेट जाहैबाय। निउसखौ लेट लाबोदोंबाबो नायलांदो बयबो। क'क्राझार जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव बिटिसिनि चिफ गाहाइ मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जर'खा आलासि महरै बाहागो लादों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि, गासै माहारि आफादफोरखौ लानानै जौगानायनि खामानि मावलांनो नाजागोन होननानै खौरांगिरिफोरनि मोगा-मोगि लानायाव एबा सोंनाय फिननाय लानायाव जौगालांनायनि खामानि मावलांनो नाजागोन होननानै बुंदों बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ। आसाम सरकारा माखासे एनडिएफबिफोरनो थांनाय दाख्लै बावैसो मोनसे जालांनाय मेलनि गेजेराव थांना थानायनि थाखाय माखासे फैसा राननानै होदों आरो फैगौ फेब्रुवारिनि दानाव थाबावनाय माखासे बारग' एनडिएफबिफोरनो फैसा राननानै होगोन होननानै बुंथिनानै होयो। चिरां जिल्लायाव जानाय मोनसे मेलाव हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायथिनानै होयो। 24 अक्ट'खालि आसामाव दावबायफैगोन भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहआ। बे समावनो बिटिसि सरकारा बुंदों जे जेनबा सासे सागानगिरि बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारिखौ गनायनि थाखाय रायलायगोन होननानै बुंदों बिटिसि सरकारा। रन्जन दैमारिया जाबाय बिटिआरनि मोनसे सागानगिरि, बेहा बिटिआराव लिरनाय दफा बायदियै जेलनिफ्राय गनांगौनि थाखाय मोनसे राइटस दङ, बेखायनो बिथांखौ गनायनि थाखाय फैगौ अमित शाह फैगौ 24 आगस्तखालि अमित शाहआ आसामाव दावबायफैगोन, बेयावनो रायलायगोन होननानै बुंदों बिटिसिनि सरकारा। जलपाइगुरि धुपगुरि स्टेसनाव गोबां खुवा खुनायनि जाहोनाव बासनि जाब्रबथायजों 13 जन बासनि एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायो आरो 18 जना जखम जानानै दं। जखम जानाय सुबुंफोरखौ हस्पिटालाव लांनाय जाहैबाय। 17 बोसोर बिटिसि सरकार थानानैबाबो बिएलटिफोरखौ नासयनानै दोनदों होननानै बुंदों सासे बिएलटिनि आफादगिरिया बुंदों। बिथां अनिल मुसाहारि बिथाङा बुंदों। उदयपुर जिल्लायाव सासे आबादारिया आबाद मावग्रा फोथाराव थैनानै थादों। बेनि खाथियावनो मोनसे सिलाइबो मोननाय जादों। बिथांखौ गावनो गाव सुइसाइड खालायनानै लादों होननानै सन्देह खालायदों। बेखौ पुलिसफ्रा पस्टमर्टमनि थाखाय लानानै थांबाय। बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ।